ni bising toy sing last jora subui tongkha tabok last अधिवेशन ni porengkai sing recruitment khainai chini youth jara tongnai borok bojate पुलिस जों साख्रि रय मानातै चिनि बर रगनि डेभलपमेन्ट नि बागै जों जे बाबे वानसुगै तंमानि अब चिनि बुबाग्रानि बिसिंतिनो जों अबनो खलाय दंगो दिनि आं साना मुसुङो अब अंखा चिनि आलेक्टा पाक किन्तु चिनि जे मेन डिमान्ड अ डिमान्ड अंखा चिनि ग्रेटर टिप्रोलेन्ड ताकुते बुग्र अब जदि जों माय अंखाय चिनि अस्तित्व कमाय थांनाय अबनि बागै से चिनि लराय चिनि अस्तित्व रक्षानि लराय जों ताबो खलाय दंगो अ लराय न सक्सेस खलायनानि बागै जों जतबो थानसां लायजां अबनि बागै जों जतसा दिनि आं साना मुसुङो ताकुते बुग्र अ थानसा ते 10 मास से जों तंना नांनाय तंबि हुमानि बुबाग्रा अ थानसागो जों मा तंलायनाय कारण थानसा जदि जों तंलायखांखाय चिनि जे इमान तंमानि बुबाग्रानि अबनो जों सक्सेस खलायनानि बागै जों दिनियो थानसा मांनाय तामाने होनबा चिनि कायसा डिमान्ड तंगो जों तिप्रामथा आसायमानि परे चिनि जे डिमान्ड तंमानि अ डिमान्ड अंखा ग्रेटर टिप्रोलेन्ड दिनियो अ ग्रेटर टिप्रोलेन्ड न माया साक चिनि चबाना जों खलायलायनाय चिनि चबानि बिसिंतिनो जों ग्रेटर टिप्रोलेन्ड तबुनाय अबनि बागै नरक हाय बरक न थानसां दिबुबाग्रा सामानि तंगो अ थानसानो जों बुसखांगा तलाङै 2023 नि साल जों जतबो पाल बाक्सा खलायै अ ग्रेटर टिप्रोलेन्ड सानमानि बिसिंति जों मातबुनाय कारण चिनि अ जे सानमानि अब कन्स्टिट्युशननि बिसिंतिनो जों सानो चिनि कन्स्टिट्युशननि राइट दङो जों जे ग्रेटर टिप्रोलेन्ड सानमानि अबनि बागै न जों चिनि अधिवेशनबो जों रेजुलेशन पास खालायहरो अबनि बागै आं साना मुसुङो दिनियो जरा आनि ताखुकै बुहुक दंनाय माफानि समान दंनाय जों जतबो थानसांनि नांनाय यूनिटिनि नांनाय अ थानसानि बिसिंतिसो जों दिनि जे जेनेरेशन तंनाय अब फिउक जागनाय होनना खाख्लायो दिनि आं साना मुसुङो दिनि जों 70 बोसोर धरे जों गोबां मा पार्टी खलायगा पार्टी बाय जों थाङै माया जों सीपीएम खलायगा जों बीजेपी खलायगा जों गोबां मा पार्टी खलायगा अबनि बागै चिनि जे तंमानि अब धीरे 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 कमाय थांगा जों नायो जों ताबो पार्टी खलायनानि जराया जों ताबो थानसांनानि जरा चिनि बुबाग्रा सावो नरक जदि थानसाङै फुनुकाय नरकनि ग्रेटर टिप्रोलेन्ड जों 2023 नि बिसिङो न जों तोय फैमानाय अबनि बागै जों जतबो थानसा मांनाय दिनि आं साना मुसुङो नरक जदि थानसानि फान जदि बुबाग्रा बाय रोखांखाय चिनि बुबाग्रा नरक न कायसाया कायसा रेखलांनाय चिनि कन्स्टिट्युशनल सल्यूशन चिनि जे पॉलिटिकली राइट और राइट न जों मानै बानाय अबनि बागै से चिनि बुबाग्रा सावो नरक थानसां सिदि दिनियो जों नुगै मानखा चिनि एडीसी गभर्नमेंट फाइमानि परे दिनियो स्कूल चागिया दिनियो जों जे खुंपुय एकाडेमी खुलुकमानि अ खुंपुयो दिनियो स्टूडेंट गोबां मांगै दङो तामानि बागै कारण चिनि जे इमान तंमानि चिनि बरक चिनि बुबाग्रा नासक बिसास खलायका जों ताबो चिनि बरक बुजागा तंमानि जों आगे सिसिसिया चिनि बरक आगे साइसे मैया खुंपुय एकाडेमी दङ होनि गोबां मा बरक दिनियो साइसे माया ना अमा हायजागो दङो गोबां मा बिसिं बिसिङो तंनाय बरक दिनियो चिनि बुबाग्रा फाइमानि लगे लगे एडीसी गभर्नमेंट फाइमानि लगे लगे जे बाबे बरक जों दिनियो तिप्रामो थाना हामजांनाय जारा तंनाय बरक जतबो किसाला किसा सिलायका अबनि बागै आं साना मुसुङो दिनियो जे बर हॉस्पिटल चिनि चिनि तामहिनाय ईएम तंगो अजागो हेल्थ डिपार्टमेंट नि बबो साइमानो जे तामहिनाय चिनि खेरेंबार हॉस्पिटल खुलुकमानि लगे लगे अ खेरेंबार दिनियो जों गभर्नमेंट फाइमानि परे जे बाबे बरक थाङै दं जों जागासे रयमैया अमाहाय जागा सौहैका दिनियो अजागो तेबो डेभलप खायनानि बागै एपालो हाय हॉस्पिटल न जों रिकमेंडेशन खायलेखा अमाहाय चिनि अचिवमेंट चिनि बुबाग्रानि जे वानसुकमनि बिसिंतै जों अब खायमाखा तेबो नरक नुगै मांखाना चिनि एडीसी गभर्नमेंट नि ताख्लायनि जे बाजेट तंमानि जतनि सोलाय बाजेट गोबांखौ ताख्लायनो जों खायमाखा तामो क्रै तंगो जागो
स्कुल हिंदी लामा हिंदी जत किछु जों रनानि दिनै बुबाग्रानि जे इमाम दंमानि अबना सक्सेस खालायनानि बागै जे जागो लामा दिनै दिप्रासा एरियागो लामा नायदि लामा हामिया अबरगनो जों सीसी रुट खालायै दै ब्लेक टप खालायनानि बागै जों वानसुक लायजा दिनैयो सिनि सीएम नबो इरु तुमैबो हामबाय मारो तामनि होनबा ब दिनै जे वानसुक मानि बिसिंतै दिनैयो जों जे दिनै इएम रक जे वानसुक मानि बिसिंतै गाहाम जे बिल तय फैमानि दिनै बरकनि हामक्रायनि बागै ताकुते बहुरक